खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बड'सार इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय। दिनै आं माखासे सोंथिफोर लानानै फैदों आसाम टेटनि एप्लाइनि सायाव माखासे गोनो गोथो डाउट्सफोर लानानै फैदों। आंनाव माखासे सोंथिफोर सोंहरदों, दा बे सोंथिफोरखौनो आं दिनै बे भिडिअ'आव सावरायनो सानदों। अब्ला आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन आरो लोगोफोरनो शेयार खालामनानै होगोन। फैदो अब्ला दा जागायलांनोसै दिनैनि भिडिअ'खौ। दा नै बेफोरबायदि माखासे मोनब्रैसो सोंथिफोर आङो बेनि सायाव सावरायगोन, जाय सोंथिफोरखौ आंनाव सोंहरनाय जादों। दा बेवहाय आङो बेफोरबायदि लानानै फैदो सोर सोर एप्लाइ खालामहरनो हागोन। दा बे सोंथियाव सोर सोर एप्लाइ खालामहरनो हागोन माने, दा बे सोंथियाव जाय अल आसाम जाय टेट पास जानाय केन्डिडेट बेनो एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेवहायनो माबे माबे जिल्लायाव एप्लाइ खालामनो हागोन बेखौबो गोनो गोथो जानानै दं जोंनि माखासे टेट पास जानाय केन्डिडेट्सफोरा। माबे माबे जिल्लायाव बेबो जोंहा टेट एप्लाइ खालामनाय समाव मोनथाम जिल्ला सेलेक्ट खालामनो मोनो। अब्ला नोङो जायखिजाया आसामनि जायखिजाया मोनथाम जिल्ला जेराव जेराव जिल्लायाव पस्ट बै एडभार्टाइजमेन्टआव होनाय दं, जेराव पस्ट खालि दं, बेयाव बेफोर जिल्लायावनो गुबुन जायखिजाया जिल्लानि मानसियानो गुबुन जिल्लायाव एप्लाइ खालामहरनो हायो आरो। दा बेखिनियावनो बे सोंथिनि फिननायावनो आङो नैबे बाथ्राखौ दाजाबदेरनो सानबावदो। दा बेवहाय ओरैबायदि जोंनि खायसे मानसिफोरनाव ओरैबायदि साननाय कनसेप्ट हाबनानै दङ दि माने हमना ला एग्जाम्पल हिसाबै गवालपारा बा धेमाजि डिस्ट्रिक्टखौनो लाबाय। धेमाजि डिस्ट्रिक्टआव दा एडभार्टाइजमेन्टआव होनाय मथे 29टा पस्ट दङ। दा बे 29टा पस्टखौ अनलि धेमाजि डिस्ट्रिक्टनि मानसिफ्राल' एप्लाइ खालामनो हायो होननाय कनसेप्ट दङ माने जोंनाव मानसिफोरनाव। बा गवालपारानि पस्टखौ अनलि गवालपारा डिस्ट्रिक्टनि मानसियाल' एप्लाइ खालामनो हायो बिदि साननाय दङ। दा बेफोर साननाया गोरोन्थि। अनलि धेमाजियाल' एप्लाइ खालामनो हायो बे नङा। धेमाजिनिखौ गवालपारायाबो एप्लाइ खालामहरनो हागोन, धेमाजिनिखौ सनितपुरनियाबो एप्लाइ खालामहरनो हागोन, बेफोरबायदि आरो। दा अब्ला जायखिजाया नोङो माबे जिल्लायाव एप्लाइ खालामो नोंनिसो गोसो। दा धेमाजियावबो गुबुन जिल्लानि मानसिफ्रा एप्लाइ खालामहरनो हागौ, बा धेमाजिनियाबो गुबुन जिल्लायाव एप्लाइ खालामहरनो हागोन। जिहेतु माबायावनो प्रिफारेन्सआवनो एप्लाइ खालामनाय समाव मोनथाम प्रिफारेन्स होनो मोनो नालाय। अब्ला नों हमना ला फार्स्ट प्रिफारेन्स धेमाजि जिल्लाखौ होबायलायनो, अबेबा सेकेन्डआव सनितपुरखौ होबाय, थार्डआव गवालपाराखौ होबाय। दा बेफोरबायदि मोनथाम जिल्ला सेलेक्ट खालामनानै एप्लाइ खालामहरनो हायो। दा बे सोर एप्लाइ खालामहरनो हागोन बे सोंथियाव बेफोरो क्लियार जानांगौ आरो। जों गासैबो एप्लाइ खालामनो हायो जायो टेट पास जाबाय बेनो। नेक्स्ट कुइसन, बिटिआरनिफ्रा एप्लाइ खालामहरगोन नामा होननानै सोंहरदों आंनाव माखासे केन्डिडेट्सफोरा। दा बे सोंथियावथ' बिटिआरनिफ्रा एप्लाइ खालामहरगोन नामा, बिटिआरनिफ्राबो जाय टेट पास जादों बेबो एप्लाइ खालामहरनो हागोन। बिटिआरनिफोरा एप्लाइ खालामनो मोना, बा बे पस्टफोरा अनलि बिटिआरनि बायजोफोरनि थाखायल' होनायथ' जोंना बे एडभार्टाइजमेन्टआव लिरनाय गैया नालाय। दा ओंखायनो बिटिआरनिफ्रा एप्लाइ खालामहरगोन नामा होननाय, खालामहरगोन बिसोरबो जायफोरा टेट पास जानानै दं खालामहरनो हागौ गुबुन जिल्लाफ्राव। मानोना जिहेतु बेवहाय जेबो सिमा गैया, बेखिनियाल' एप्लाइ खालामनो मोनगोन बा बिटिआरनिया खालामनो मोना होननायथ' जोंनाव बै सिमा गैया जाहैबाय। जिहेतु बिसोरबो एप्लाइ खालामहरगोन। दा बेखौ सोर मा खालामगोन? दा रावबो जेबो खालामनो हाया बेखौ। जाय जेराव गोसो बेखौनो एप्लाइ खालामहरगोन बेबायदि आरो। दा नेक्स्टआव नै काट अफ मार्कआ बेसेबां जागोन बेखौबो सोंहरदों आंनाव। दा काट अफ मार्कआ बेसेबां जागोन बेखौथ' जोङो दासिम जेबो फिक्स बुंनो हाथ'नाय नङा। दा जोङो नायोबा एसे आन्दाज खालामोबा आंनि मथेबा इसिम जागोन होननानै आं बुङो। माने 195 आरो 200नि गेजेराव जानो हागौ काट अफ मार्कआ। जिहेतु टेट पास जानाय केन्डिडेटआ बारा जाबाय आरो एफाले पस्टआ खम जाहैबाय नालाय। 195 प्लास 200नि गेजेराव जानो हागौ काट अफ मार्कआ। माबे जिल्लायाव एप्लाइ खालामोब्ला गाहाम जागोन नैबेबो खोब माने सोंथि सोंहरदों आंनाव। बेखौबो गोबां केन्डिडेट्सफ्रानो माबे जिल्लायाव एप्लाइ खालामोब्ला गाहाम जागोन। दा बेवहाय आं बेखौ बुंगोन, माबे जिल्लायाव बांसिन पस्ट दङ बे जिल्लायाव जोङो एप्लाइ खालामनाया मोजां जागोन। मानोना जोङो हमना ला माबेबा जिल्लायाव मोननैल' पस्ट दङलायनो, दा बेवहाय जुदि गोबां मानसियानो जुदि एप्लाइ खालामहरोबाथाय नोंनि मार्कआ जुदि खमबाथाय नों बेवहाय सेलेक्ट जानाय नङा। बेबायदि आरो। ओंखायनो जोङो बुरजा पस्ट थानाय जिल्लाफोरखौ सेलेक्ट खालामनानै एप्लाइ खालामोबा गाहाम जागोन होननानै आंनि फारसेनिफ्राय आं बेखिनिखौ बुङो आरो। आं बेखिनि सोंथिफोरखौ लानानै दिनै बे भिडिअ'आव सावरायबाय। आरो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो टेट पास जानाय केन्डिडेट्सफोरा नुयो आरो बुजियो। आरो नोंथांमोना जुदि माबाफोर डाउट्सफोर दङबा, सोंथिफोर दङबा कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन। अब्ला दिनैनि भिडिअ'खौ बांद्राय ओरै नंखाय बांखाय सावरायालासिनो दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। उननि भिडिअ'आव लोगो मोनबावगोन। गोजोन्थों। थेंक इउ।